बिथाङा जाबाय जोंहा मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय नैबे जोंहा जाबाय आदा नायस्रां दासान्दि केमेरा खेबगासिनो बे प्रजेक्टआवनो आदा नायस्रां बेयाव खामानि मावनो बोरै मोनदों नोंथाङा खामानि मावनोथ' मोजां मोनदों मानो मोजां मोनदों दे आदा दे आरो बयबो टिमखौ बा फरायनाय गासिबो आर्टिस्टफोरखौनो लोगो मोननानै मोजां मोनदों गासिबो जिखिनि नागिरदों कास्टिं हिसाबै फरानियानो गतिके बे हिसाबै जथेस्थ' मोजां मोनदों आरो बिथांमोन थाबाय दावला सारमोन हिला सारमोन मेन्देला सारमोन बेरेमोदै सार बिदिनो गोबां माखासे आरो हिर'इन हिसाबै बिमा रल हिसाबै रिजु मोनफैदों रबिन सार मोनफैदों बिदिनो फरायनाय आर्टिस्टफोरखौ लोगो मोननानै मनालिसा बेनो गिबि खामानि आंनि बेनिफ्राय बिबेकजों सिगां एलबाम खामानि मोनखांबायमोन ओमफ्राय आरो नैथि बिबेकजों गासिखौबो जायखिजाया बर'नि मुंदांखाफोरजों मावनो मोननानै जोबोद मोजां मोनदों ओरैनो होमबा जोबनायनि लामायाव दंसै आदा ना जोबनाय लामायाव फैबाय ओरैनो सानबेसे फैखा दायो थाफैनाया आं 18निफ्राय माबायाव फैदोंमोन जानुवारि 18आवमोन दिनै फेब्रुवारि 18 बारबाय मास मोनसे बारबाय आरो ना ओमफ्राय मोनसे खोथा खोनानो मोनदों आरो नोंबोथ' सिगां नोंथाङाबो सिगां माने केरेक्टार प्ले खालामो नङा होमबा भिलेनाव दा बबेयाव खालामदों ना एसे बुंनो हागोन नामा आंनि अडियन्सनि थाखाय गोसोआव गैला आङो ओरैनो गोसो जालाबायना खालामनायमोन अके ओमफ्राय ओरैनो बबे याराव स्टार्ट खालामदोंमोन आदाया आं केमेरा हिसाबै खेबनाया आं 2011निफ्राय स्टार्ट आरो बिनि सिगाङावथ' एक्टिं दंमोन आदाया सिगां एक्टिं दंमोन ओरैनो बे माबायाव फैनायाव सिनेमा जगताव फैनाया माने बबे इयारावमोन आदाना बेखौ आं एक्जेक्ट गोसोआव गैला दाना 2007फोरनिफ्राय जानांगौ बायदि मोनदों थिग दं दे आदा जाथ'बाय ना बिदिबा ना औ दे शिबसर बिथां पुलिस डुप्लिकेट पुलिस बे जाबाय जोंहा हटेलनि मेनेजार बुङो नामाथाय बिगोमा नै जोंहा बिथाङा जाबाय सोमखोर एक्सन डाइरेक्टर बिथाङा बिराद खात्रा बहुत मुंदांखा आरो बिथाङा एक्सन डाइरेक्सन खालामो बिथाङा माबोरै मोनदों थिगैनो मोजां मोनदों दा बबे जायगायाव दं नोंथाङा दा मा होनो अरुणाचल दं नामा नङा आसामावनो दं मोजाङै जिखुनु बालेंफुङाव फैदों बिथाङा क'क्राझारनि बेसेरा बारा मिथिया नङा होमबा क'क्राझारनि सिगाङाव फैदोंमोन ओमफ्राय खेल गैला आं 2019आव फैदोंमोन आरो भालुकपं जेब्ला नों डिरेक्सन होदोंमोन गोथै सह बे एरियायाव फैदों आरो दे गोजोननाय थाबायना सार अके बिथांखौ बुंनो गोनांथि गैया बिथाङा जाबाय सासे गुन्दा दा जुदि नोंथाङा फ्रिब्ला आं दसे नोंथांजों माने फंनैसो खोथा रायलायनो आरो गिबियाव जेसदा खुलुमनो थाग्रोबाय ओमफ्राय जेसदा खबरा माबायदि दङ बिदिनोसै मोजाङैनो दं दासान्दि ओमफ्राय अबेयाव दाथ' जोङो माबा केम हिसाबै राङापारा बायदि दा 12 माइल होननाय जायगायाव फैदों जोङो आदसा शुटिं सोलिगासिनो आदा ना शुटिं सोलिगासिनो मालासो जोबनायनि सम्भाबना दं गाबोन जोबसिगोन ओरैनो दासान्दि माने मा प्रजेक्टआव खामानि मावगासिनो नोंथाङा नैबे गोसोआ बोराया मेन्देला आदानि लिरनाय गोसोआ बोराया ओमफ्राय नोंथाङा बेवहाय बे प्रजेक्टआव खामानि मावनानै माबोरै मोनदों बहुत मोजां मोनदों गोदान मोनसे एक्सपिरियेन्स जायखिजाया बेबायदि टाइपनि केरेक्टारा फार्स्ट टाइम मोजां मोनदों खालामनानै नोंथाङा गावनि केरेक्टारनि सायाव एसे स्लाइडलि बुंगोन नामा दा बाखिखौथ' आरो सिनेमाया ओंखारोबा नायबाथाय मानसिफोरा मिथिखागोनानोथ' आंनिया मोननै गेटआप जायो मोनसेया जाबाय आगोलनि समनि रिभलिउसनारि सासे माबा आङो जेनेबा केडार बेनिफ्राय आरो उननि समाव आं आरोबाव सासे न'खरनि माबा जाबावो आरो हाबा जानायनि उनाव जौ लोंना जौ फाग्ला जाना माबाग्रा ओरैनो नोंथाङा माबायदि केरेक्टारखौ बांसिन प्ले खालामनो मोजां मोनो आरो आंनो बांसिनथ' आर्टिस्ट हिसाबैथ' एक्टर हिसाबै सब केरेक्टारखौनो खालामनो नाजायो मुथते जि केरेक्टार मोनो बेखौनो पारफेक्ट खालामनो नाजायो आरो अब्ला माबा मोनसे स्पेशल टाइप दं आरो बांसिन भिलेनखौ बांसिन खालामो मोनसे सिरियास कुइसन सोंनि आदा दै गाज्रि दामोन बेनिफ्राय जुदि फिल्म लाइनाव केरियार जानायनि सम्भावना दंना गैया जोंना बर' सावथुन मुलुगाव आरो स्पेशलि मा जानायनि केरियार जानायनियाथ' उनावलागै जागोन निस्सय थारमाने ग्रेजुवेलि जालांगोन दासिमथ' जों माने दाबो बिगिनिं अबस्थायावनो दङ आरो जिहेतुके जों दाबो इन्डास्ट्रि लेभेलाव फैनो हायाखै बर' फिल्म इन्डास्ट्रिथ' नङा आसलथे दा इन्डास्ट्रि होनना जों बुंथावा जों दाबो इन्डास्ट्रि लेभेलाव फैनो हायाखै बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव खिजानि जालांगोन नामा दासिम नाथाय हाथ'वाखै होनना बुंजायो आरो
जिहेतुके जों इन्डास्ट्रि नङा नालाय माने बेजोंनो केरियार दाथारगोन होननानै खालामनो थांनाया एसे उसुबिदा दं आरो आच्छा बे आरो थिग दं होमबा दा जितु नोंथाङा जितु दानि जितु यांस्टार्सफोर नोंथाङा बिसोरखौ मा खावलायगोन मोजां खालाम जायफोर बे लाइनाव गोसो दङ जेनुइनलि खामानि माव आरो खस्थ' खालाम खस्थ' खालामाबाथ' जिखुनु खामानियानो जाखाया मानसिनो नों दखान होनोबो खस्थ' मावनांगोन हाजिरा मावनोबो खस्थ' नांखागौ स' आर्टिस्ट जानोबाबो एक्टर जानोबाबो जे ओंखारबानो केमेरानि मोखाङाव ओंखारबानो जे एक्टर जागोन ओरै नङा माने खस्थ' खालामनांगोन डेडिकेसन थानांगोन बेनिखायनो खस्थ' खालाम जेनुइनलि फै माने बाहेरा धान्दाफोरखौ गारनानै बेयावनो बावसोमनो होननानै ओंखार निस्सय साक्सेस जागोन ओके ओमफ्राय जितु सासे आर्टिस्टआ एक्टर जानो थाखाय बा जिखुनु फिल्डआवनो एक्टर जानो थाखाय माने फेस क्वालिटि माबा मोनसे फिजिकेल क्वालिटिफोर थानायनि गोनांथि दं नामा नङा बिदि जेबो गैया बिदि जेबो गैया मानसिया नों जि रलाव जि माने जिखुनु केरेक्टारखौनो मावनो हानाय जानांगौ बेयाव फेसनि मेटार खालामा जों दिनै बलिउडखौ नाहर हलिउडखौ नाहर बेफोरावबो गोबां गोरों गोरों लिजेन्डारि एक्टरफोर जायफोरा माने फेसनि खेथ्रआव गुबुननिख्रुइ बुहुत डाउनाव दङ दिनै जोंहा अमपुरि सारमोनखौनो बुं नासिरुद्दिन शाह सारमोनखौनो बुं बा माने नाना पाटेकार सारमोनखौ बुं बिथांमोनाथ' फेस हिसाबै थाङोबा महर गैया नाथाय बिथांमोनाथ' बलिउडनि एकदम लिजेन्डारि स्टार स' बेफोरो जोंनि थाखाय मोनसे उदाहरन माने नोङो जिखौ मोनो जि केरेक्टारखौ मावो बेखौल' बेनि इमेजाव हाबनानै मावनो हायोबा होमबानो साक्सेस आरो आंनि बायदि अके गोजोननाय दं थाबाय दा ओमफ्राय आदाया दा सिमहालागै फिल्माव खामानि मावनाया मोनबेसिमहालागै जाखो मथा मथि 30तानि बारबाय आरो 30तानि बारबाय औ माबे इयारनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आदाया 2007-8निफ्राय नोंथाङा बुंनो हागोन नामा नोंथांनि गिबि फिल्मा मामोन गिबि फिल्मथारा जाबाय माबा ओरैनो फिसा माबा खालामदोंमोन आं रल अखाफोरनि सोराङाव फासिनि दौलें होननाय बेयो 2007 ना 8आवमोन खोमा बेनो फार्स्टखा बेनि उनाव जमराजानि बार्थडे बेनि उनाव मिस्टार बड'लेण्ड ओमफ्राय फैयै फैयै नै दा बेनिफ्राय आं मोनसे खोथाखौ बुंगोन आरो जिहेतु आदाया खालि माबाल' नङा एक्टरल' नङा बिथाङा डाइरेक्सनबो खालामो डाइरेक्टरबो बिथाङा 2020 मोन नामा ना 2020 मायथाइयाव माने बेस्ट एवार्ड मोननो हादों आरो डाइरेक्सनाव साइकं मुभिनि थाखाय तो आदाखौ गोजोननाय बावबाय बेनि थाखाय लिरैनो अके बेनिफ्राय दा नैबे शुटिंआ माला दा गाबोनसिमहालागै जोबसिगोन नङा होमबा अके ओमफ्राय दा दिनै बबेयाव दं शुटआ दिनै जों 12 माइल होननाय जायगायाव फैदों फालुकपुं खाथियाव अके ओमफ्राय दिनै ओरैनो मा जागोन शुटआ एसे दिनै ओरैहाय माने पुलिसजों आरो माने माबाफोरजों एक्सट्रिमिस्टफोरजों एसे ओरै लोगो मोनलायनाय दङ आरो अके दे आरो बिदिबा ना गोजोननाय थाबाय गोजोनथों दे मोजाङै खामानि माव जोंहा दायो शुटिंनि लास्ट डे बड' किचेन जों बेवहाय हाबफैदों एसे ब्रेकफास्ट खालामनि आच्छा जोंहा बिथांखौ आं गिबियावनो आं चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय औ नोंथांनिसिम अके नोंथाङा गावनि सिनायथिखौ एसे होगोन नामा नोंथाङा अबेनि आरो बबे जायगायाव गिबियावनो आं नामखौ सिनायथि होसै नामा आंना सोमखोर नार्जारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट गामिया जाहैबाय आंना आमगुरि बेनो आरोखि आमगुरि ओमफ्राय दा नोंथाङा बेवहाय माब्ला फैदों आङो साननै जाबाय बबे जायगायाव दंफैयो नोंथाङा मा होनदों बे बालिफुङाव ओमफ्राय ओरैनो मानि थाखाय फैदों नोंथां एसे फोरमायनानै हो दा फैनायनि मेन खारनानो जाहैबाय जोंना माने बिरफुं बिथां दङ बिथाङा देग्लाय 2025आव फैनो गोनां माने गोसोआ बोराया सावथुन बे सावथुनखौ दिहुनगासिनो दं बिथाङा शुटिं सोलिगासिनो दं मथा मथि जोबनायनि लामायावनो आरो दा बेवहाय मोनसे एक्सन दं जाहैदों आरो बेनि थाखाय बिथाङा आंखौ हांख्रायनानै लेंहरदों आरोखि एक्सननि थाखाय नङा होमबा अके तो नोंथाङा होमबा एक्सन डाइरेक्टर नङा होमबा तो जुदि नोंथांखौ सपोज आंनि अडियन्सफोरा नुनानै बा गुबुन गुबुन प्रडाक्सन जुदि नोंथांखौ लिंहरनोब्ला नोंथांखौ माबोरै जगाजग जानो हागोन नोंथांजों जुदि आंखौ जगाजग खालामनो थाङोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनो हागोन आरो फेसबुक दङ फेसबुकआवबो आंखौ फल' खालामनो हागोन अके ओरैनो नोंथांना मा दं फेसबुकआव नामा फेसबुकआ ना सोमखोर नार्जारियानो अके इउटुब चेनेलबो दं नोंथांनाव इउटुबबो दङ चेनेलाव फैसा खोन्थानानै दं माने आंना इउटुबनि नामा सिगां सोमखोर एक्सन होननानै बिराद फेमासमोन इउटुब चेनेला आंना
बेनिफ्राय आं दा एक्सनफोरखौ बारा हरा नालाय दा एसे फिल्म्स एसे सर्ट फिल्म बायदिसिना बिदि बानायो नालाय ओंखायनो फिल्म्स होनाय जाबाय आरो सोमखोर फिल्म्स ओमफ्राय नोंथाङा बबे माबे सिनेमायाव खामानि मावदों एसे खिन्थानानै होदों होननानै बेस खालामनायाथ' एसे गोबाङानो खालामबाय बारा गोसोआव गैलायलांला आङो जिखुनु जाया आङो एसे नाम जानायफोरखौ खिथानोसै आरोखि सबसे सिगां आं खालामदोंमोन नेपाल टु बड'लेण्ड आरो नेपाल टु बड'लेण्डआवनो फार्स्ट खालामजेननायावनो आं एसे मानसिफोरजों सिनायजादों आरो माने बेवहाय बेस्ट एक्सन डाइरेक्टर हिसाबैबो एवार्ड मोनदोंमोन नालाय अके नेपाल टु बड'लेण्ड माबे इयारनिमोन बियो 2016 मोन ना अके ओमफ्राय बेनिफ्राय 17आवबो फैलायबाय आं बर' आं बर'आवबो एसे मोजाङानो रेसपन्स मोनदों बेयावबो एवार्ड मोनदों आं खननै खेबसेनो अके ओमफ्राय फिसा फिसौ बहुद खालामबाय ओमफ्राय दा माबायावबो खालामदों आगर गैया आर'नाइ बेनिफ्राय नै दाख्लै बर'नि थैयावबो एसे खालामबाय बेनिफ्राय सानबोलावरि अके बेनिफ्राय जेनेबा नोंथांनि गोथै सह बाखिखौ आं बारा गोसोआव गैला खालामबाय ओरैनोथ' बहुत होबोबाय नङा होमबा दे बिदिबा गोजोन थाबायना जोंहा मादैया जाबाय प्रडिउसार जोंहा प्रडिउसार बिथांनि बिमा मादै गिबि गिबियाव खुलुमबाय नोंथांखौ मादै नोंथाङा रागा जोंदों नामा आंखो खेबाय था कक रागा जोङाखै आङो आं मोजांसो मोनदों दे मादै नों माबो दंफैयो नों मिथिया दे आं मोजां मोनदों आंनि फिसा हौवाया जाखिनि खामानि आगबारिदों बिखौ मोजाङै खुंफुंलांथों हाथों होननानै आं साबायखर बावदों बरिया आच्छा मादै र' माबा मोनसे सोंनायदोंमोन आं बावलाय फिनलायबाय नोंथांनि फिसालाया जे फिल्माव खामानि मावो नों बेखौ मोजां मोना मोना मोनदों मोजां मोनदो मोनदों फैसा फिल्म मोनसे बानायनायाव जे बिराद फैसा खारो बिनि सायाव दुखु दंना गैया दुखु खालामना मा मोननो इयावथ' जों हेल्प खालामनांगोन बरिया होमबा हायिखौ जों नाजाथारनांगोन होमबा मादैया गावनि फिसालाखौ माने सापर्ट खालामो आरो ना हेफाजाब होयो खालामो होमबा ओमफ्राय मादैया फिल्म नायनो मोजां मोना मोना मोनो मानो मोना जानो मोनो गावनि फिसाला बानायनाय फिल्मफोरखौ नायना नाया नायो मा फिल्म दं दे बुं बिनि फिल्माव अख्रांनि हाथरखि सायखं बिनि लोगोआव सिगां डाइनासर फिल्मावबो दंमोन आच्छा ओमफ्राय दा गोसोआ बोराया बेखौ बानायबाय थादों बरिया आं आसुर जाबाय दे मारै दै बिखौ बानायबाय थानाया आं गोजोननाय मोनदों नाथाय फार्स्टआ रागा जोंनो ओंखारो मानि कारने थाखा फैसा खारगोन होननानै ओमफ्राय इयुनाव सानो माने बिखौ जों आसखान्दा खालामला जाखिनि खामानि आगबारिदों बेखिनिया मोजां जाफुंथों होननानै आं अराय बुर सानस्रियो फिसाज्लाखौ आरो ना दे मादै दै जाहाथे मोजांले जाथों बरिया गिरिजा আজি বলে লাস্ট পুরা হ্যাপি দেখিছো আপনার হ্যাপি মানে হ্যাপি লাগানাই কান্দুং লাগছে হেনকা হে গটাই হিরোইন গেটা ইরি থই গল এটা কাকো দেখা না পাং ইপিনি কি গুন্ডাইছে দাদা কিবা গুন্ডা লাগিছে দেখুন নাই গুন্ডা ন পানি হে ও খুদা পানি কিন্তু না দে দাদা না খবর ভালো দাদা বরিয়া दा जोंहा बेवहाय एसे ब्रेकफास्ट खालामनोसै बेनिफ्राय ब्रेकफास्ट खालामखांनानै बिन्दासनो शुटिंखौ लाहैनोसै आरो दिनै सार नोंथां एसायबा बरिया खुलुमनाय थाबाय सार